हेलो फ्रेंड्स, जोंहा नै दिनै मैथाजों अमा बेदर आरो ओमफ्राय आङो माबायदि सङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। फार्स्टआवनो आङो सामब्राम गोजाखौ हाग्रोबाय। संनाय खावनायाव बारा एक्सपार्ट नङा नालाय, ओमफ्राय आं संनाय खावनायनि भिडिअ बारा लाबोआ आरो ओमफ्राय जाखिनि रोङो हायो बेजोंनो ओंखाम जायो आरो बोथिसे बिदिनो बिदिनो मेरला खहाबो माथो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामालासिनो। गेस लाइटारा गाज्रि जाबायमोन आरो ओमफ्राय बायनायानो जायाखै। बे लाइटारजोंनो सुखांनाय जायो। ओमफ्राय मिसाखौ मा बुंनो, आंनिफ्राय गोथावसिन आंनि बोरायासो संनो रोंसिनो आरो। बानलु देबाय आङो, ओमफ्राय सामब्राम गुफुर होआसै आरो सामब्राम गुफुर जानो बायो आङो। हेल' फ्रेन्ड्स, आं दायो मैथाजों अमा बेदर संनो नागिरदों आरो ओमफ्राय अमा बेदरखौ दिनै एसेल' लाबोदों, लामा खालिबा बुरजा लाबोयो आरो बे अमा बेदरा। ओमफ्राय आं मैथाखौ सायनानै सुनानै दोनखाबाय आरो मैथाया अमा बेदरजों मैथा। ओमफ्राय आं सारायखौ जानखाबाय। अमा बेदरा दिनैनो एसे ओमफ्राय जाखाबाय आङो। जाहा बिराद थाव जानाय जाखायो, ओमफ्राय बै साराय खोबग्रा दाखिनिखौ माने इसेबां लेथ्रा जादों साननो हागौ। आङो सिगाङाव आरोना पानिपुरि एवनो होननानै सारायाव थाव होनानै गालांनानै खोबना गालांबाय, ओमफ्राय दंखलाव बिदिनो बासन मोनसे सुहैनायमोन आरो ओमफ्राय बावनानै सारायानो खामलावसिगौमोन आरो ओमफ्राय बेबायदि कालार जानानै थाबाय। मैथाजों अमा बेदर एबार आं हालदै होनोसै। संनो नागिरदों ना, ओमफ्राय बेदरखौ होफैनानै मालाय थालिमारियावसो दखाननि माल लायबाय आरो ओमफ्राय आं सानफ्रामबोथ' संनाय जायो नालाय, ओमफ्राय संनाय खावनायनि भिडिअ लाबोनो सानो, ओमफ्राय आं बारा एक्सपार्ट नङा ना संनाय खावनायाव, ओंखायनो भिडिअ लाबोनाय जाया आरो संनाय खावनायनि। ओमफ्राय जा एसे रोङो बेखौनो बिदिनो संनानै जायो आरो। बिराद गोबाव जाबायमोन मैथाजों अमा बेदर जायो, गामा खालिबा बुरजा बायनानै लाबोयो आरो ओमफ्राय दिनैसो बेदरखौ एसेल' बायनानै लाबोबाय। ओमफ्राय मैथाजों अमा बेदर संनाया जाना जायाखै, जिखुनु जाया ओंखाम हाबबानो जानायसै दा, ओंखामखौ हाबबानो जानायसै। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दहाय आं दै होदोंमोन ना, दैखौ एसे होनानै बेदरखौ एसे फोमोनग्रोबाय आरो ओमफ्राय मेजेमबोथ' ओंखारबाय थायो नालाय, जोबनो रोंखाया मेजेम अमाबाथाय थाव ओंखारबाय थायो। ओमफ्राय आङो दायो मैथाखौ होसनसिगोन आरो। ओंख्रियालाय अनेक रोखोमनि गावबा गाव स्टाइल संजायो आरो ओमफ्राय आं बेबायदि सङो। ओमफ्राय आं दायो मैथाखौ होसिगोन आरो। ओंख्रिया मोननायनि लामायाव आगान सुरबाय, ओमफ्राय बिदैया
एसे रानबाय आरोना मोनबायानो ओंख्रिया ओमफ्राय आं दायो साखिनो नागिरदों संख्रि नांदोंना नाङाखैखौथ' साखिखानांगोन नालाय ओमफ्राय लोगोसे बेदर दरसेबो हानफाबाय आङो साखिनानैथ' नोंथांमोननो लोगोफोरनो देखायनांगोन नालाय आं बिराद संख्रि जाखायो आरो हाबाफ्रावबो आंखौ मोनथिखायो गामिनि मानसिफोरा ओमफ्राय आंनो संख्रि एसे नांबावगौ मोननायखाय आं संख्रि एसे होदेरबाय फाइनेलि नै मैथाजों अमा बेदर लास्ट लुगा ओमफ्राय ओरैबायदि गोथाव जामारदोंना आङो ओंखामखौ एसेल' जानो सानो ओमफ्राय जाब्रै गुलायो आरो लास्टावहाय खुरगाथाम लाखादां बुरजा बुरजानो दिनैनि ब्लगा बेखिनियानो थ' जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदों प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थ' थेंक इउ